बासायगिरि प्रभु जीशु ख्रीष्टनि मुङै खुलुमहरदों आरो लोगोसे बरायदों। अनजाग्रा नायगिरि ख्रीष्टनि बिसाफोर नोंथांमोननो लागै दिनै मोनसे बेबायदि गोबां दुखु नांथावना मोनसे रादाब लानानै फैदों, जेरावहाय 250 ख्रिस्टियान सुबुंफोरा हिन्दु जादों। येस, 250 नख'र। जुदि नख'रखौ जों सानोब्ला नख'र हिसाबै 250ब्ला आरो नख'रनि सिङाव थानाय जिथु सोद्रोमाफोर दङ, सोद्रोमाफोरखौ जोङो साब्रैहै सानोब्लाबो 1000 सुबुं होननानै जोङो बुंनो हायो। बेनिबो गोबां जानो हागौ, नाथाय नख'र हिसाबै 250 नख'रनि मोनसे हिसाबखौ बे रादाबाव होदों, जेराव हिन्दु खुलुमनायाव बिथांमोना थांबाय। बिथांमोना गावनि गोसोजों थांदों ना गाव माबायदि थांदों बेफोरखौथ' रादाबाव बेसेबां बेबायदि बाथ्राफोरखौ बुङाखसै, नाथाय खालि बेयाव खोन्थादों, रादाबाव बुंदों जे 250 नख'र ख्रिस्टियान सुबुंफोरा हिन्दु जाबाय होननानै बुंदों। दा बाथ्राया बेसे सैथो नोंथांमोना रादाब क्लिपखौ नायोब्ला मोनथिसिगोन। दा बेवहाय नोंथांमोननो रादाब क्लिपखौ दिन्थिनो नागिरदों। नंगौ, गोबां दुखु, नाथाय बे दुखुनि गेजेरावब्लाबो जोबनाय फारसे माखासे मोजां बाथ्रा, माखासे रंजाथाव बाथ्राखौबो आं नोंथांमोननो खोन्थाहैगोन। दा बेवहाय नोंथांमोना नायलांबाय थादो आरो बेफोर मानो जानो मोन्दों बेफोर गासै बाथ्राफोरखौ बाइबेलनिफ्राय रुजुनानै जोङो माखासे बाथ्राफोरखौ नायगोन। दे अब्ला बे भिडिअ क्लिपखौ एबा रादाबखौ नायग्रोदो। शुरुआत करेंगे इस वक्त की बड़ी खबर के साथ। राजधानी रायपुर से आपको दिखाते हैं, जहां 250 परिवारों की घर वापसी हो रही है। ईसाई धर्म से ये घर वापसी कर रहे हैं स्वामी नरेंद्राचार्य और प्रबल प्रताप सिंह, इनकी घर वापसी करा रहे हैं। IBC 24 ये तस्वीरें एक्सक्लूसिव आपको दिखा रहा है। दही हांडी मैदान गुढ़ियारी में इनकी घर वापसी हो रही है। तो तस्वीरें आपकी टीवी स्क्रीन पर है। 250 परिवार ये बताया जा रहा है जिनकी घर वापसी यहाँ पर कराई जा रही है। पूरे विधि विधान के साथ ईसाई धर्म से ये वापस अपनी घर वापसी कर रहे हैं। आपको बता रहे कि स्वामी नरेंद्राचार्य और प्रबल प्रताप सिंह इनकी वापसी करा रहे हैं। दही हांडी मैदान है गुढ़ियारी में, जहां पर इनकी घर वापसी हो रही है। तो राजधानी रायपुर से इस वक्त की बड़ी खबर IBC 24 एक्सक्लूसिव ये तस्वीर आपको दिखा रहे हैं। देखिए, राजधानी का ये दही हांडी मैदान गुढ़ियारी में है, जहां पर इनकी घर वापसी कराई जा रही है। 250 परिवार यहां पर मौजूद है, ईसाई धर्म से घर वापसी कर रहे हैं। स्टार जन हमारे सहयोगी इस वक्त हमारे साथ लाइव जुड़ गए। स्टार, देखिए 250 परिवार बताया जा रहा है जो ईसाई धर्म से वापस अपनी घर वापसी कर रहे हैं, बताइए। जी देखिए, 250 की संख्या में परिवार हैं, उससे ज़्यादा परिवार हैं जो पूरे प्रदेश भर से आए हैं, जो आज घर वापसी कर रहे हैं। और वैदिक मंत्रोपचार के साथ इनकी घर वापसी कराई जा रही है। मंत्रोपचार के साथ साथ यहाँ पर उनके पैर धुला के ही घर वापसी की जा रही है। स्वामी नरेंद्राचार्य जी यहाँ पर हैं, उनके मार्गदर्शन में और जो घर वापसी अभियान है प्रबल प्रताप सिंह जुदेव जो इस अभियान को लेकर चलते हैं, उनके मार्गदर्शन में ये घर वापसी कराई जा रही है। स्वामी जी से बात करते हैं। 250 परिवार से अधिक है जो प्रदेश भर से आए, जिनकी घर वापसी करा रहे हैं आप लोग। बराबर है, पहले भी हमने किया था, 320 लोगों के परिवार में ले लिया था। आज भी कार्यक्रम है और खुद महाराज जी ये कार्यक्रम में पधारे हैं और उनके जो पिताजी ने कार्य किया वही कार्य वो आगे ले रहे हैं। और वो आज खुद ये लोगों के पाँव धोकर, ये मेरी प्रजा है, उन्होंने जो गलती की थी उनका गलती का एहसास उनका हो गया, तो उनको मैं माफ़ करवा के उनको स्वाभिमान से हमारे धर्म में ले रहे हैं। इसी कारण अभी ये विधि चालू है। बातचीत करते हैं, 1 मिनट आप इधर आएंगे। आप बताइए कहाँ के रहने वाले हैं और कौन सा धर्म अपना लिए थे आपने? ग्राम खड़गांव का हूँ, मोहला मानपुर जिला पड़ता है, छत्तीसगढ़। और कुछ दिन के लिए वो विश्वमाचिक प्रेयर में 1.5 साल तक जाता रहा। 1.5 साल पहले उससे वापसी आ गए। तो अभी आप घर वापसी कर रहे हैं, सनातन धर्म में वापसी हो रही है आपकी, क्या कुछ कहेंगे आप? नहीं, वापसी आ गए। वो मतलब आपको प्रायश्चित है अपनी गलती का? आपने प्रायश्चित है, ज़्यादा नहीं, 1.5 साल के लिए गया था इसे। देखिए, ये कन्वर्शन हो रहा है छत्तीसगढ़ में, और जैसा साफ ये बता रहे हैं कि 1.5 साल इन्होंने यीशु मसीह की प्रेयर की प्रार्थना की और वापस आज ये अपनी गलती को प्रायश्चित करते हुए वापस सनातन धर्म में वापसी कर रहे हैं। इस अभियान में प्रबल प्रताप सिंह जुदेव जी हैं जो लगातार डटे हुए। पहले भी इन्होंने कई हिंदू परिवारों को जो कन्वर्ट हो गए तो उनकी घर वापसी कराई। आज एक अभियान में आप 250 से अधिक परिवार फिर से घर वापसी करा रहे हैं। जी बिल्कुल, 240 धर्मांतरित किए गए लोगों की घर वापसी कराने का सौभाग्य प्राप्त हो रहा है। पूजनीय रामानंदाचार्य महाराज जी के आशीर्वाद से, उनके दिशा निर्देश से इस पावन मंच पर जो भटक गए थे, जो अपने परिवारों से दूर किए गए, सेवा के नाम पे सौदा, एक बहुत बड़ा षड्यंत्र है। इस 7 समंदर पार से षड्यंत्रकारी शक्तियाँ हमारे लोगों का धर्मांतरण कर रही है। और ये बहुत ही अच्छा अवसर है कि महाराज जी के आशीर्वाद से इस पावन मंच में मैं स्वयं, जो मेरे पिताजी स्वर्गीय दिलीप सिंह जुदेव जी करते थे, पैर पखार करके, सम्मान दे करके
अपने लोगों को पुनः उनके पूर्वजों से, सनातनी पूर्वजों से जोड़ने का काम मुझे महाराज के आशीर्वाद से करने का मौका मिल रहा है। हिंदू बचेंगे तभी देश आगे बढ़ेगा, क्योंकि सनातन ही मजबूत भारत की नींव रखेगा। देखिए यहाँ पर साफ, जैसा प्रबल प्रताप जी ने बताया कि पैर पखार के ये जो वो लोग हैं मोहला मानपुर से ये हैं जो कन्वर्ट हो गए थे, और अब ये वैदिक मंत्रोपचार की तस्वीर हमने दिखाई। और एक विधि ये भी होती है कि पैर धुलाकर इनका घर वापसी यानी सनातन धर्म में वापसी कराई जाती है। तो ये यहाँ पर देख सकते हैं तस्वीरों में साफ एक्सक्लूसिव तस्वीरें, और एक प्रकार से लगातार जिस प्रकार से यह अभियान चल रहा है। हमारे साथ सच्चिदानंद उपासनी जी भी हैं, उनसे भी बातचीत करते हैं। ये लगातार आप लोग लगे हुए हैं कि जो कन्वर्शन हो गए हैं किसी कारणवश, भूलवश, उनको घर वापसी कराई जा रही है। जी देखिए, निश्चित रूप से जगतगुरु नरेंद्राचार्य महाराज जी जब से छत्तीसगढ़ की धरा पर आए हैं, जब से यहाँ छत्तीसगढ़ में आपने ये कार्यक्रम प्रारंभ किया है, इसके पहले भी बीटीआई मैदान में जब जनवरी में महाराज जी आए थे, उस समय 320 परिवारों का हमने घर वापसी कराई थी। और ये निरंतर चलने वाला अभियान जो है, आज उसी कड़ी में ये लगभग 350 परिवार जो हैं यहाँ पर घर वापसी कर रहे हैं। एक जो विदेशी ताकतियाँ छत्तीसगढ़ को निशाना बनाकर छत्तीसगढ़ की हिंदू धर्म पर डाका डालने का कुछ प्रयास कर रहे हैं, उनको विदेशों से पैसा आ रहा है। ऐसे समय में ऐसी ताकतें जो है उनको नेस्तनाबूद करने के लिए हिंदू धर्म के जो हमारे साधु संत हैं उन लोगों ने बीड़ा उठाया, और उसमें जगतगुरु नरेंद्राचार्य जी ने पूरे देश भर में अभी तक लाखों लोगों को, लाखों परिवारों को जो है हिंदू धर्म में वापसी की है। और उनकी रोटी बेटी का सारा संबंध जो है उनको सब प्रकार से देखभाल करना, केवल छोड़ नहीं देंगे, घर में लाकर उनकी पूरी देखभाल करने का काम भी जो है वो जगतगुरु के और आशीर्वाद से छत्तीसगढ़ में हम लोग करेंगे। ये लेकिन एक चीज़ देखने को मिले, कानून की मांग की जाती है छत्तीसगढ़ में, कठोर कानून अभी भी तक प्रॉपर सही तरीके से इम्प्लीमेंटेशन नहीं हो पा रहा है, क्यों आखिर? नहीं, निश्चित रूप से एक के बाद एक जो संतों की मांग है, गुरुदेव ने भी माननीय मुख्यमंत्री जी से व्यक्तिगत चर्चा में इस बात की निवेदन किया है, और मुख्यमंत्री जी ने स्वयं स्वीकार किया कि जल्दी ही इस दिशा में हम कदम बढ़ाएंगे। देखिए 250 से अधिक परिवार हैं जिनका आज वैदिक मंत्रोपचार के साथ वापस सनातन और हिंदू धर्म में वापसी की जा रही है। जैसे कि आपने भी कहा कि लगातार हम प्रदेश में धर्मांतरण की खबरें पढ़ते आ रहे हैं, लगातार इस तरीके की खबरें सामने आ रही कि प्रार्थना सभा की आड़ में धर्मांतरण हो रहा है। तो दूसरी तरफ जो खबर हम दर्शकों को अब दिखा रहे हैं, 250 से ज्यादा परिवार आप बता रहे हैं जो कि घर वापसी कर रहे हैं ईसाई धर्म से। फिलहाल बहुत शुक्रिया पूरी जानकारी के लिए। थारैनो नोंथांमोना रादाबखौ नायबाय मोजाङैनो आरो बुजि मोनबाय होननानै सानदों। बे जाहैबाय रायपुराव जानाय जाथाय, रायपुरनि, जेराव 250 ख्रिस्टियानफोरा हिन्दु फोथायनायनियाव थांदों एबा कमप्लिटलि कनभार्ट जाबाय। माबा मोनसे प्रग्राम नायनो थाङाखै, माबा मोनसे फारलाय नायनो थाङाखै, माबा मोनसे दुर्गा फुजा नायनो, काली फुजा नायनो, माबा मोनसे नङा। बे जाहैबाय कमप्लिटलि गावनि जिथु धोरोम दङ बे धोरोमखौ बियो सोलायबाय। बिथांमोना 250 नखर आरो 250 नखरनि सोद्रोमा होननानै जों साननानै नायोब्ला नखरसेयाव साब्रैहि सानोब्लाबो 1000 सुबुंफोर जागोन। आरो बे 1000 सुबुंफोरा 250 नखरा हिन्दु जाबाय। हिन्दुनि देब देबीफोरखौ खुलुमनो होननानै बिथांमोना ओंखारलांबाय, जिसु ख्रिस्टखौ नेवसिलांबाय। दा सैथो बाथ्राया जाहैबाय मा, बेफोर मानो जानो मोन्दों? बे जाहैबाय अनजाग्रा नायगिरिफोर साबधान जानांगौ आरो बे बाथ्राखौ जों गोसोआव होनांगौ, थर लानो नांगौ। बे जाहैबाय माथाइनि 24 बालाब 10 सिरियाव बुंखानाय बे बिसयाव दङ। येस, माथाइनि 24 बालाब 10 सिरि नोंथांमोननो फरायना होनो हास्थायदों। बे समाव गोबाङानो फोथायनाय गैयि जागोन। माथाइनि 24 बालाब 10 सिरिया मा बुंदों? बे समाव गोबाङानो फोथायनाय गैयि जागोन। बे फोथायनाय गैयि जागोन होननायालाय माब्ला जागोन? बे समाव होननानै बुंदों। बे समाव होननाया जाहैबाय जिसु ख्रिस्टनि फैनायनि सिगां सिगां बेफोर जाथाया जागोन। फोथायनाय गैयि जालांगोन मानसिफोरा, फोथायनायाव गोबां लोरबां जालांगोन, जायनि जाहोनाव दिनै जोङो रादाबाव मोननो हादों जे 250 नखरनि ख्रिस्टियान सुबुंफोरा हिन्दु धोरोमखौ नाजावबाय, हिन्दु धोरोमनि जिथु नियम खान्थिफोर दङ बेखौ नाजावबाय होननानै रादाबाव स्पष्टयै रोखा रोखायै बुंदों। बेयाव जोंहा दुखु मोननांगौनि बाथ्रा गैया, मानोना जिसु ख्रिस्टखौ नाजावनाया बाय फर्स नङा। जिसु ख्रिस्टखौ खुलुमनाय सिबिनाया माबा मोनसे जबरदस्ति नङा। जिसु ख्रिस्टखौ खुलुमनाया जाहैबाय उदांस्रि दङ। जिसु ख्रिस्टखौ नाजावनाय, जिसु ख्रिस्टखौ खुलुमनाया उदांस्रि दङ, बे सैथो इसोरखौ नाजावनाया। आरो दिनै जोङो मोनथिनो मोन्दों, नुनो मोनबाय बे रादाबनि गेजेरजों जे बै 250 नखरनि जिथु ख्रिस्टियानफोर दङमोन बिसोरो हिन्दु समाजाव थांबाय। बेखौ लानानै जोंहा दुखु जानांगौ बाथ्रा गैया, नाथाय दुखुआ बिसोरसो जानांगौ, बिसोरसो गाबनो गोनां जागोन। मानोना बिसोरो सैथोखौ मोनथिदोंमोन,
समस्त सैथोआ मानसि माहारिनि थाखाय गासै बुहुमनि थाखाय सासेल' इसोर दङ आरो बे इसोरनि मुङानो जादों जिसु ख्रिस्ट आरो बेखौ बिथांमोना मोनथिगौ मोजाङै। थारैनो जिसुआ मा, थारैनो जिसुआ सोर, जिसुआ मा मावनो हायो, बे बाथ्राखौ बिसोरो स्पष्ट मोजाङै मोनथिगौ आरो बेखौ मोनथिनानैबो जुदि बिसोरो नेवसिनानै गुबुन धोरोमाव थांदों, हाबाब, बिसोरहा हाबाब। बे सोदोबनि अनगायै गुबुन गैलिया। हाबाब होननायानो बयनिख्रुइबो देरसिन होननानै बुंनो हायो। दा गासै बाथ्राखौ मोनथिनानै थांदों। सानसे समाव बिसोरो जिसु ख्रिस्टनि खाथियाव गसंनो गोनां जागोन, बिसाराव थानो गोनां जागोन आरो बिसाराव बुंनो गोनां जागोन। आरो बै बिसार समाव बुङोब्ला आंहा गोरोन्थि जाबाय होननानै बुंब्लाबो बे बै समाव खाथिनाय नङा, बे नाजावजाथाव जानाय नङा। बेखौ इसोरा जोंनो मोनथिहोखादों। दा बेयावहाय जायफ्रा थांबाय बिसोर बिनि फिथाइखौ मा मोनगोन बे इसोरनि आखायाव दङ, जिसु ख्रिस्टनि आखायाव दङसै। नाथाय अनजाग्रा नायगिरिफोर, बिनि गेजेरजों जोङो सोलोंनांगौआ बिसोर माथाइनि 24:10 सिरि जिथु बुंनाय बाथ्रा, बे बाथ्राया जागासिनो दङ। मानोना जोबनाय बोथोरा खाथि जानायखाय मानसिफोरनि जिथु फोथायनाय दङ, जिसु ख्रिस्टनि सायाव जिथु फोथायनाय, आस्था, मिजिं जिफोर दङ, गासैबो लोरबां जालांदों। गोबां ख्रिस्टियान सुबुंफोरा लोरबां जागासिनो दङ। बेबायदिनो जिसु ख्रिस्टखौ खुलुमनाय सिबिनायनिफ्राय उनफिनलांगासिनो दङ आरो गुबुन गुबुन धोरोमफोरखौ नाजावगासिनो दङ, गुबुननि देब देबिफोरखौ खुलुमनो थाखाय नाजावगासिनो दङ। बेफोरबायदि समस्याफोरा सिं सिं गोबां जायगायाव सोलिगासिनो दङ। बे जाहैबाय मिडियायाव फैनाय बाथ्रा। नाथाय मिडियायाव फैयैबो गोबां बाथ्राफोर दङ, गोबां सुबुंफोर दङ जायफ्रा ख्रिस्टियानखौ नागारनानै, जिसु ख्रिस्टखौ नागारनानै गुबुनखौ खुलुमदों। जों बेफोर बाथ्राफोरखौ मोनथिबाय थायो। जायखिजाया अनजाग्रा नायगिरिफोर, बे रादाबनि गेजेरजों जों बेखौ मोनथिनो हादों जे बेबायदि घटना जागासिनो दङ। नाथाय बेनि गेजेरजों जों बेखौसो मोनथिनांगोन जे जिसु ख्रिस्टनि फैनाय समफोरा खाथि जागासिनो दङ। मानोना बे समा फैनाय, बै समा फैनायनि सिगां सिगां बेफोर गासै जाथायफोरा जागोन होननानै जिसु ख्रिस्टआ स्वयं गावनि खुगाजों बुंदोंमोन। दा जोङो बेखौ गावनि मेगनजों नुगासिनो दङ। जि भबिष्यतबाणी जिसु ख्रिस्टआ होनानै दोनदोंमोन आरो बे भबिष्यतबाणीया दायो मोनफा मोनफा जोंनि मेगनाव जागासिनो दङ। दानाब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोननो मोनसे रादाब लानानै फैबावदों। नैथि रादाब, बे जाहैबाय जोंनि बे बुहुमनि सिङाव सुदान होननाय मोनसे हादर दङ। बे हादराव मोनसे सिभिल वार जागासिनो दङ, मोनसे दावहा जागासिनो दङ। आरो बे दावहाया गुबुन हादोरजों दावहा जानाय नङा, हादोरनि सिङावनो गावजों गाव जानाय मोनसे दावहा, सुबुंनि दावहा सोलिगासिनो दङ, सिभिल वार जागासिनो दङ। बे वारनिनो बिसय, बे दावहानिनो बिसय नोंथांमोननो फंनैसो मोनसे आपडेटफोरखौ लानानै फैदों। माखासे मानसिफ्रा मोनथिनो लुबैदों आरो जोबनाय फारसे इसोरनि बोसोना बे बिसयाव मा बुङो नोंथांमोननो खोन्थाहैगोन। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसाफोर, 2023 मायथाइनि बाथ्रा। आफ्रिका महाहादोरनि गेजेराव मोनसे फिसा हादोर दङ, बे जाहैबाय सुदान। मोननै गोहोगोरा हानजानि गेजेराव मोगा मोगि जादोंमोन आरो बेनो जाहैबाय सुदानेन्स आर्म फर्सेस SAF होननानै बुङो आरो मोनसेया जाहैबाय रेपिड सापर्ट फर्सेस RSF। मोननैबो हानजानि बुंनाय बाथ्राया बेनोदि जे जोङो हादोरखौ जौगाहोगोन होननानै मोननैबो हानजाया बुंदोंमोन। नाथाय मोननै हानजानि गेजेरावनो बाथ्राफोरा मिलायलाया, बाथ्राफोरा खौसेथि गैलायलाया, बिसोर आलादा आलादा। SAF जिथु हानजा दङ, बे SAF हानजाया जाहैबाय सरकारनि बिथोन बायदि सोलिग्रा सरकारनि मोनसे हानजा आरो RSF बा जाहैबाय बियो मोनसे हानजा ग्रुप, जेराव बियो सरकारनि हानजा नङा। नाथाय मोननैनि हानजानि गेजेरावनो बिसोर आलादा आलादा। लोगोसेनो सिभिल जिथु मानसिफोर दङ, रायजो राजाफोर दङ, बै रायजो राजाफोराबो बिसोरजों लोगोसे खावसे दङ। सोरबाया बुङो SAF जिथु दङ, SAFआ मोजां हादरनि थाखाय मोजां खामानि मावगोन आरो माखासेफोरा बुङो RSFफोरा हादरनि थाखाय मोजां खामानि मावगोन होननानै रायजो राजाफ्राबो बेबायदिनो सापर्ट खालामलायदों। आरो बेबायदिनो बे मोननै हानजानि गेजेराव गोबाव समनिफ्रायनो दाङाबाजि, नांज्लाय खमज्लायफोरा सोलिबोगासिनो दङ। थिग बेबायदिनो 15 एप्रिल 2023 मायथाइयाव गावलायनाय थारैनो जामारबाय बिसोर मोननै हानजानि गेजेराव। जि खोथाजों खोथा दाङाबाजि जाबाय थायोमोन, एबाराव खोथाजों खोथा नङा, नाथाय 2023 नि 15 एप्रिलाव दावहायानो स्टार्ट जाजेनबाय। सुदानाव थैनि बानाया बै समनिफ्रायनो बोहैबोबाय थादों एबा जाबोदों आरो दासिम बे नांज्लायनाया गोबां गाज्रि महर लाबोबाय। गोबां सुबुंफोरा थैबाय, गोबां न'फोरा सावजाबाय। जि हानजाफोर दङ, मोननै हानजानि गेजेराव मानसिफोरा जि खावसे जानानै दङ, बै मानसिफोरहा गोबां खहा जागासिनो दङ। दायो गोबां मानसिफोरा, सुबुंफोरा थैबाय। उन्दै गथ'फोरखौबो नागाराखै, आइजोफोरखौ नागाराखै, सिख्लाफोरखौ नागाराखै, गोबां रेप खालामदों। बेफोरबायदि गोबां जाथायफोरा जागासिनो दङ आरो बेजोंनो लोगोसे गोबां जानाय लोंनायनि आंखाल जादों आरो बै जानाय लोंनायनि आंखालनि थाखाय दिनै सुदानाव गोबां मानसिफोरा थैनो गोनां जादों।
नोंथांमोना गोबां मिडियाफोराव नायगासिनो दङब्ला एबा रादाब चेनेलफोराव नायगासिनो दङबा नोंथांमोना मोननो हागोन जे बे दावहा जानायनि गुबै जाहोना जाहैबाय जि पावार दङ बे पावारखौ मोननो लुबैनाय राजखान्थिनि जिथु पावारखौ मोननो लुबैनाय बे मोननो लुबैनायनि थाखायबो बे दावहाया जादों होननानै गोबां मिडिया रिपर्टआव नोंथांमोना मोननो हागोन आरो थारैनो गुबै जाहोना बेनो आरो बेजों लोगोसेनो माखासे खनिज सम्पदफोरनि बाथ्राफोर दङ जे सुदानाव गोबां सनाफोर मोननाय जायो आरो गोबां माखासे खनिज बेसादफोरखौ मोनो जि बेसेन गोसा दा बैफोरखौ लानानै माखासे हादोरनिफ्रायबो आलादा रोखोमनि बाथ्राफोरा फैनानै एबा सिं सोलिनानै बेफोरबायदि दावरावा जादों होननानै मोनथिहोदों अनजाग्रा नायगिरिफोर दा बे मोननै दोलोनि गेजेराव जिथु दावहाफोरा जाबाय थादों बे दावहा जानायाव गोबां रायजो राजाफोरासो थैनो गोनां जागासिनो दङ अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर नोंथांमोना मोनथिगौना दायो दासिम बे दावहानि थाखाय 1,30,00,000 सुबुंफोरा गावनि न'खौ गारनानै थानो गोनां जाबाय गावनि न' बां गामिफोरखौ नागारनो गोनां जाबाय जिहेतु दावहा सोलिगासिनो दङ मोननै हान्जानि गेजेराव गुबुन हादरजों दावहा जानाया आलादा बाथ्राबावमोन बियो गावनिनो हादरनि सिङाव गावनिनो सुबुंफोरनि गेजेरजों बोलो मोननो लुबैनाय साक्ता पावार मोननो लुबैनायनि थाखाय बेबायदि दावहाया सोलिगासिनो दङ दिनै गोबां सुबुंफोरा जिउ गोमानो गोनां जाबाय अनजाग्रा नायगिरिफोर जों बे बाथ्रानि गेजेरजों माखौ सोलोंनो हायो बाइबेला जोंनो माथाइनि 22 बालाबाव कमप्लिट बे बाथ्राखौ मोनथिहोदों जे जोबनाय बोथोर फारसे गावजों गाव दावहा जागोन हादरजों हादर दावहा जागोन हारिजों हारि दावहा जागोन बोलो नागिरगोन गावनि रोंनायखौ दिन्थिनो नागिरगोन मानसिफोरा अनाय नागारि जालांगोन अननाय गैयै जालांगोन बे बाथ्राखौ मोनथिहोदों आरो थारैनो दिनै बेखौ जोङो सुदानाव नुनो मोन्दों दा बेनिखायनो अनजाग्रा नायगिरिफोर खावलायनो हास्थायदों नोंथांमोना आर'जाव थादो जेन सुदाननि जिथु समयसाफोर दङ बे समयसाफोरा गोख्रैनो जेन समाधान जायो मोनसे गोग्गो हादर जायो आरो लोगोसेयैनो जों आत्मिक जिउनि थाखाय गावखौबो बोलोगोरा खालामदो थामथिम जादो मानोना समा खाथिनिख्रुइ खाथि जागासिनो दङ जेरै बाइबेलाव बुंदों बेबायदिनो जाथायफोरा जाबोगासिनो दङ दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर मिजिंथिदों नोंथांमोना गासै बाथ्राफोरखौ मोनथिबाय आरो लोगोसे मा जानानै दङ नोंथांमोना अलरेडि मोनथिखानानै दंखायो अब्लाबो आरोबाव फंनैसो बुंदेरनानै होबाय दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बिसोर दोनथ'नोसै सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो मोनसे लाइक होनानै गालांदो शेयार खालामदो आरो नोंथांमोननि मोनदांथिखौ फोरमायदो थेंक इउ